जों आब'नि हाबानि नामाव ना दे होनसै नामा खारखानो नायसै खार नोंसोर दाथ' गानसै इमोनथाव लांनोसै बहुत मानसियानो बेलेग बेलेग डिजाइननि हाबा बनाय लोगोफोर एबार जों गामियाव बेलेग धरमनि हाबा बनायगोन माने गुड मर्निं गासिनोबो गुड मर्निं लोगोफोर दा नै एसे फुंनि टाइमावनो फार्स्ट इन्ट्र भिडिअखौ लाबाय दा न'आवनो एसे खामानि मावगासिनो दङमोन लोगोफोर अब्लाबो माने आं ब्लगखौ लायाखैमोन ओमफ्राय नै दासो फार्स्ट माने इन्ट्र भिडिअखौ लानाय जाबाय आरो ना गाइस माने दहायनिफ्राय खामानि मावबाय थादो ओमफ्राय मैयाबो नै खानाय सिनबाय बरिया आरामनो दा एसे खामानि मावलानि ना बर्तमान नै इयाव गाखो दानगासिनो दङ आरो ना माने जाख्लाबो गैया नालाय लाइन तारबो दङ ओंखायनो लासै लासै दाननो गोनां जायो जायफ्रा जादोंमोन बरिया समायनानो दा दानफिननांसिगोन आरो ना एसे दानग्रोनोसै सिलिखाय फुङा माने बिराद गोरा जाथारो दे न'खौनो लांदां नुलायलायबाय बिफां गैयाबा न'फोरखौ लांदां फांदां थाथारो बेलेग जादों दा गासै बिदिनो मावबाय थानोसै लासै लासै दा गासैबो बिदिनो दंफांखौ दानजोबनोसै ओमफ्राय नैबे हाग्राखौ पुरा साफा खालामजोबनोसै आरो ना लोगोफोर हाबायाव होमबा समायना नुगोन नालाय जाथ'बाय दे दा मावबाय थानोसै लाखै लाखै लोगोफोर ना जों आब'नि हाबानि नामाव ना दे होनसै नामा होनसै खारखानो नायसै खार केमेरा मुनानो खारदावलांदों लोगोफोर दानफायजोब्बाय नै जिग्ला मोजां नुखाबाय नों न'खौ दानफायनायखाय आरो फांसे दानफायबानो स्र' जाखाबाय लांदां जाजोब्बाय लोगोफोर नायनो हागोन नैथिं मा खबर बाबु सा गाइस दा नायनो हागोन नै आं इखौ मा खालामगोन आरो मानि थाखाय इ थानायखौ दानदो पुरा माने फुख्रि जिं जिं लाइटनि डिजाइन खालामगोन आरो ना लोगोफोर इखौ बरियानो सुनै फोनगोन ओमफ्राय सुनै फोननानै स्टाइलनि लाइटखौ भारा लाना फैगोन आरो ना गाइस भारा लाबोनानै एसे डिजाइन बनायगोन आरो ना गाइस इखौ बेनि थाखायनो आङो थानाय जेवजा जेवजिखौ लाखिनो गोनां जादों आरो ना लोगोफोर Oh my god oh my god oh my god dari tangan size nih oh karbo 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 डिजाइन खालामनोसै लाइटनि पुरा सुनै फोनजोबनोसै हाखर जिं जिं गायनानै पुरा लाइटखौ भारा लानानै बरिया होजोबनोसै जोंनि लाइनमेन फैदो नै लाइटनि माने साख्रिब डिजाइननि दादै फैदो नै नायनो हागोन नै एकदम पुरा एखेबारे नोंसोर दाथ' गानसै इमोनथाव लांनोसै राग फुजा बायदि बनायगोन जों हाबाखौ न' राज फुजा लोगोफोर एखेबारे पुरा खेबफ्राखौ बेसेबां गोलाव होबा हामगोन एसेयाव गोजौ थांगोन नामा खमान दानस'नांगोन न' बाहाय खमान दानस'नांगौ बायदि मोनदों आं इ आथा हाबनाय थांगोन ना जावनायाव एसेबांसो फबबा बरियानो गाथे गाथे दानस'नांसिगोन आरो न' सायाव बरिया जाबाय आरो सुजोबनानै हरथाय इउनिक हाबा बनायनाय इउनिक बेलेग स्टाइलनि हाबा जागोन लोगोफोर मिथिबाय ना हाबायानो माने बाय फाग्ला टाइपनि हाबा नामा स्टाइला बेलेग जागोन माने डिजाइना बहुत मानसियानो बेलेग बेलेग डिजाइननि हाबा बनाय लोगोफोर एबार जों गामियाव बेलेग धरमनि हाबा बनायगोन माने फायबाथाय माबायदिलै हाबायालाय नायलायनाय जागोन आरो नोंथांमोना ओंखायनो दा जोङो बासि बासि दानस'नि नैखौ बाय दानस'नांगोन अफाद्राय गोलाव जादों न' नै गानसेयाव ना नै गानसेयाव दानस'नांसिगोन बेखौ नैखिनियाव होनसै बापरे बा बापरे
आरो मोनथाम मोनबावबाथाय बरा मिलायसिगोन आरोबाव। सिलिखा बिफाङा बिराद गोरा जायोलै। इफोरनि काठफोराबो दाम लायो इनिखायनो न' सिलिखानि काठआ बिराद दाम थाङोथ'। बापरे बा। हाग्रा दानस्लायनाय माबाया नोंसानाव गैया न'? गना गोलावा सेखा बायदिया? अ दा बाखि नायनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय इखिनि हायाखौ फुरा कमप्लिट खालामजोब्बाय। ओमफ्राय बि नैबे हिनि उननिखौसो समान खालामजोबबानो आरामसे जाबाय। ओमफ्राय बाखि उनथिंगालि जिखिनि दंफां दोङोमोन गासैबो दंफांखौ एसे दानफायबाय। बेनिफ्राय जि दंफांखौ लाखिनांगौ गोजौआव थांनायफोरखौ एसे लाखिजोब्बाय आरो ना। मानो होनबा बेथिं लाइन थारबो दङ नालाय बार फैबा एसे बोरैबा जायो। होमबाबो दंफांखौ दानजोबाखै, एसे लाखिनानै सानि थानायखौल' दानस' होदो आरो ना। दंफांखौ जोंनो नांगौ लोगोफोर। जोङो जिखिनि दंफां दानफायो खानसेयाव जोङो फांबा दंफांखौ जुदि दानफायोबा जों फांसेखौनो गायनाय जाया, मिथिबायना? दंफां फांबा दानफायबा दंफां फांनै गायना दोनबाबो बहुत मोजां। जों गायनायानो थाङा, बेनो मेन बुस्थुआ। दा बाखि मा खालामबाय सानि थानायखौल' दाननानै दंफांनि मुराखौ लाखिदो आरो ना गायसे जाहाथे एसे मोजां जायो। दा बाखि बेखिनिखौ फुरा दिनै कमप्लिट खालामजोबथारगोन आङो। दाख्लैबो मावबाय एसे, ओमफ्राय हाखौ देख्रुबबाय इथिंगाले। गोथौथारना बिराद गोथौ। भिडिअ' जेरै नुयो रियेलाव ओरै नङा, बिराद गोथौ। दिनै बेखौ फुरा समान खालामजोबथारगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ मावखांबाथाय गाबोनो उनथिंनि हाग्राफोरखौ साफा खालामजोबगोन आरो ना। टाइमबो गैलाना लोगोफोर, बिराद टाइम जाबाय। बारा अखा मखा खामानि मावाबा जाला। हाबानि सिटि हैनायावबो टाइम थांबायना। हाबानि सिटि राननायावबो टाइम थांबाय। हागुआ हारसिं मानसि, खामानि मावग्रा रावबो गैया न'खराव जोंहा। ओंखायनो हागौ आरो ना लोगोफोर। हारसिं मावनो गोनां जाबाय थायो बेथिं थांलाय बेथिं फैलाय। दा नै 30 नभेम्बरनि 30 थारिखआवनो मोनफैथारबाय गोथार जुलि। खामानि मावग्रा रावबोआनो गैया। हागौ आरो ना लोगोफोर। दंफां बेखौ ओरै लांजोबनांसिगौमोनलै। बरिया जागौमोन होमबानिया। बापरे बा। बापरे एसे गोरालै हायालाय। गोजोलांसिगोन बरियानो। बेखिनिया गोजोबानो बरिया जागोन। पस खुन्थाखौ एसे बोना लांनांसिगोन बेथिं। बापरे बा। ला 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 ला। बापरे।